10 किल'मिटार थुम सोरनि खिबु सोरनि आफाखौ आयु खाफाल नैबे जेराव खिथाया मानो बेरायसिनायखौ गारनाव गैयाना मा होनो सुदारु ओरै आसोलफोर एक्टरफोर सालदे ओरैनो हरब्रा लोंनो नागिरदों बेरायसिनांगौ आयौ माबायदि जायगायाव मोनफैनांगौ माबायदि जायगायाव मोनफैखायो जोंसो आयौ खाफाल नैबे भिउफ्राथ' लाथाव जाया आयौ जिरायनानै दुद्रुलांबाबो मोनहैखागोन मोनहैखागोन दा सुदारु जुद्रुनायलाय इनिफ्राय जुद्रुनायलाय औ मोजां जागोन दा लोंनायाव मस्लायाबो बिराद मोजां मोदोमो गेला वाव अखा दोमैलु हाजो एरिया जोमै सिं थांनो जोङो दा लोंनो खोथा गैया जियानो जा थाबायनानैबाबो फैगोन गेला मोनसिनांगौल' आयौ लोंनायनि थाखायनो 10 किल'मिटार थाङो नोंसोर गेला लोंनायनि थाखाय नैखौथ' सुदारुखौ गला नुखायोला लोंसिग्रासो बथल मुख्रा माने सोलाग्रासो नुखायो स' फाइनालि बास नेगासिनोमोन गाइस नै बास मोनबाय लोंनायनि थाखाय वाव भिउफ्रा नै सुदारुआ नै बारदेरबोलायथारदों लोंनोसो थांगोन नामा खिन्थु लामाया एसे रिक्सनिलै बाला जै थांबाथाय बोरैबा ज्राव थांबाथाय गैलालै बिखा गुरलु मोनलायखायोलै सयथिबा आयौ नै आयौ जायगायावनो साब्रैबानो गैला नै एसे खुसि जानायानो गाखोनाय लोगो मोखां सोमोनगारदों दा एकदम जायगाया गलालै लोगोफोर भिउसफ्रा नै एकदम नेचारखा नै जोंना सुदारुआ बोरै उन्दुलांखो गिनानैनो आयौ मोदैसो गलायलायबाय नामा सुदारुआ मोदैखौ एकदम स' लोगोफोर फाइनालि नै मोनफैबाय 10 किल'मिटार सुदारुआथ' मोदै गब्लायदों हाजो एरियानि टाउनलै एकदम जायगायानो एकदम बेलेगखालै औ जों सोंनांसिगोनसो ना लकेसनाव नालाय लकेसनाव नेटवर्क नांदों दा एकदम नेटवर्कबो बिराद प्रब्लेमलै नैबे दा फैनायाव एसे नाङो एयारटेला जों थानायावथ' फुल वाइफाइजोंसो वाइफाइ जिअ'आ एसे मोनो माथो उखुन्दैल' लुनो अबेथिं थानांगौ बा लामाजों हाबनांगौ होनदोंलै नैजोंदां बेजों जागोन बादि मोनदां नैबे लामाजों आरो सोंबावनांगौलै बा हा लामाजों हाबनांगौ होनना बुंदों जायगाखौथ' एकदम बेलेग जायगायाव थानाय बायदि मोनखायो दा सुदारु आयु उन्दुनो ओंखारदों दा लोंबालाय आब'मोनाव गोजान दंबावो सोंथ'लांदां सोंनो होद माथो खाथियावनो होनदों सोंना लानोसै नामा याव हिनजाव मानसि गोनांनाव सोंबा जायालै बेनाव सोंनो होमबाबो एकदम फाइनालि मोनबाय दा होमबाबो नागिर लन लालायनानै सुदारु आखाइ थिखोलाय सुदारु आखाइ थिखोब्रा लोंगोन दा ओमफ्राय दा बास फैबासो दम सोबनायखौ गारालै जेरावखि थाङा अनलाइन दङ फनपे दं नै
लादो गंब्रै ला गंबेसे गंब्रै सिगारेट एरखां लाका एक्सकिउज मी सिगारेट बिदि नांसै होमबा ओमफ्राय बास फैबालाय बिराद खस्थ'लै बास स्टेन्डफ्राव फैबाथाय सिगारेट सोबनो ना विल्स नाल विल्स सिगारेट जाबाय थैबायलै दाना बास फैबायमोन थालांगोन सुदार थाब फै गोबाव स्टप जायो नामा बासालाय ड्राइभारनावनो सोंथारनांगौलै फै ना RBR रिजर्व दं RBR रिजर्व ini lengan indah bas oke thank you bebas ayo oरैबायदि सोरनि खिथु सोरनि आफाखौ ओरैबायदि मोनामदों ना खेला आयो मानसिया नै थोस जालामोन एकदम बोरैबा ओरै जाला जोब्बाय आं खेला आयो थोस बेबायदि लोंला लांलेवरा बे बासाव नै थोस सासे नायनानै सासे सिगां थानानै मारै मोननाय माबा सुदारु बास गाखोनानै लोंला होनदों नामा बेबायदि हाजोआव आयौ 10 किल'मिटार थुम सोरनि खिबु सोरनि आफाखौ गला मोनामखादों दा खैसिं खैब्रे आवमासि आयनासि मोनामजोबदों दा